खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसा सोनाय निजुत बाबु आसनि स्किमनि जै 1000 से 2000 फैसा सोनाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे जीवन अनुप्रेरणा होननाय जोंहा मोनसे स्किमबो दङ दा बिनि फैसा सोनायनि बागै माखासे आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना आंनिसिमबो गोबांनो दायो सोंथि खालामहरगासिनो दङ माथो जोङो दिनैसिमबो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ मोननो हायासै होननानै जेनेबा नोंथांमोननिसिमथ' खोथाखौ होदोंमोन नालाय जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो 2500 फैसाखौ सोगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन नाथायबा जोंहा दिनै फेब्रुवारिनि 12 तारिख जाबाय दा बिनिखायनो नोंथांमोना दायो सोंहरगासिनो दं आरो फैसाखौ सोखोना माखो होननानै माखासे मानसिफ्रा माने दायो स्क्रिनशटबो होदों जेनेबा स्टेटासआव कमप्लिटेड जाबाय बिनिफ्राय 2500 फैसायाबो बेंक एकाउन्टआव हाबफैबाय बेबायदि होननानै माने स्टेटासबो होदों आरो दा बिनिखायनो बेफोर बाथ्राफ्रा नंगौबै नंगौना नङा फैसाखौ सोना हरमारखोना हरमाराखै आं बिनि बागै नोंथांमोननिसिम मोजाङै आपडेट हरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसा सोनाय सोयैनि बाथ्राखौनो बुंहरग्रोनोसै फैसा गले सोमाराखै नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा आंनियावल' फैसाया हाबफैयाखै नोंथांमोना बेबादि साननो नाङा फैसाखौनो सोनानै हरखायाखै आं नोंथांमोननिसिम मैया बिनि बागै भिडिअ लाबोखांबायमोन अब्लाबो नोंथांमोना गोबानो भिडिअखौ नुवाखै मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलावसो आं होनाय जादोंमोन दा बिनिखायनो गोबानो मिथियाखै आरो साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लायाखै नालाय दा जेखायनो जाया मानो दायो नोंथांमोना मिथिना लाफिनदो नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानैनो हरखायाखै दा बिनिखायनो आंल' मोननो हायाखै नैबे 2500 फैसाखौ होननानै नोंथांमोना जेबो साननांगौ गोनांथि गैया सरकारानो सोनानै हरखायाखै दा बिनि बागै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाबो जेबो गोदान आपडेट नोंथांमोननिसिम हराखै थगायबाय होननानैसो बेखौ बुंनो नांसिगोन जेनेबा बाथ्रा बुंनो थाङोबा माखासे जाहोन थानो हागौ जेनेबा मानि थाखाय थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोननिसिम सोना हराखै बिनि माखासे जाहोनफोर थानो हागौ अब्लाबो खोथा होनाय बादिथ' जेनेबा फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो सोनांगौमोन दा बिनिखायनो गाव रादाय होनायाव बिथाङा गसंथायासै होननानै बेखौ बुंनो नांगोन दा जेखायनो जाया मानो दायो जोंहा जेबो गोदान डेट ओंखारना फैयाखै चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ नोंथांमोना खै तारिखनिफ्राय सोना हरगोन बेनि जेबो डेट ओंखारना फैयाखै दा जोंहा नैबे एमसिसिआ मार्चनि फार्स्ट सप्ता नङाबा सेकेन्ड सप्तायावसो नांगोन बादिखौ आं खोनानो मोनफिननाय जादों दा बिनिखायनो बिथांमोनाबो नैबे फैसा सोनायनि खामानिखौ एसे एक्सटेन्ड खालामलांगासिनो दं बादिखौ आं मोनदों दा अब्लाबो नोंथांमोननिसिम चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम माने एनाउन्समेन्ट एबा रादाय होदोंमोन जे फेब्रुवारिनि 20 तारिखनि बिथोराव जोङो गासिबो स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ जोङो हरजोबगोन होननानै नोंथांमोननिसिम खोथा होदोंमोन नाथायबा बेथ' जाबादि आं दायो नुनो मोननाय जाबाय बे एक्सटेन्डसो जानो हासिगौ मार्चहालागै थानो हागौ जेनेबा मार्चआवसो एमसिसिआ नाङोबा दा बे मार्चनि 1 तारिखहालागै बिथांमोना खामानिखौ मावगोन बादिखौ आं मोनबाय आरो दा जेखायनो जाया मानो दिनैसिमाव गोदान डेट ओंखारना फैयाखै चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ माब्ला सोगोन बेखौ नोंथांमोना दायो मिथिना लाबानो जाबाय जेब्लानो गोदान डेटआ ओंखारना फैगोन जेब्लानो एनाउन्समेन्ट खालामगोन उमुक तारिखआव जों सोनो हासिगोन होननानै अब्लानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरनाय जागोन नोंथांमोना गासिबो चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय नोंथांमोना जेबो फोथायनाङा ससियेल मिडियाआव जेनेबा नैबे 2500 फैसा हाबफैबाय होननानै कमप्लिटेड जाबाय स्टेटास होनना नोंथांमोना फोथायनाङा जायफोर बिथांमोना बेबादि स्टेटास होदों बिथांमोननि बे माबायाव कमेन्टआव नोंथांमोना नायबानो जाबाय गोबानो फैसा हाबफैयाखै बुंदों आरो दा बेबो बाथ्राया नंमारखागौ नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव नैबे 2500 फैसाखौ सोना हराखै दा बिनिफ्राय फैनाय नैबे निजुत बाबु आसनि दा बे निजुत बाबु आसनियाबो थिग बेबादिनो आरो जेरैबायदि रादाय होदों बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावफुंनायखौ नुनो मोननाय जायाखै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदोंमोन जानुवारिनि 1 तारिखआव जेब्ला बिथाङा गिदिर मोनसे प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन दा बेवहाय बिथाङा बुंदोंमोन निजुत बाबु आसनि स्किमनि जोङो जायफोर बिथांमोना आन्डार ग्रेजुएट फरायगासिनो दं बिथांमोननिसिम 1000 से जायफोर पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दं बिथांमोननिसिम जोङो 2000 करै फैसा होसिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय नाथायबा फेब्रुवारिनि 1 तारिखआ बारनानै दिनै फेब्रुवारिनि 12 तारिखसिम जालायलांबाय अब्लाबो दिनैसिम जेबो खबर गैया खै तारिखआव निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ सोगोन बे आरो दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन दाथ' ओरैनो निजुत बाबु आसनि स्किमनि गासिबो एप्लाइनि प्रसेसा जोबजोब्बाय अब्लाबो दिनैसिम जेबो आपडेटखौ बिथांमोना होआखै
मोनाखै नोंथांमोना जेबो टेनसन लाना अब्लाबोथ' फैसाखौथ' मोनखागोन फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसा खालामनानै जाबाय नैबे निजुत बाबु आसनि स्किमनिखौ नोंथांमोना जायफोर आन्डार ग्रेजुवेट फरायनाय 1000सो मोनगोन बेखौथ' मिथिखाबाय पोस्ट ग्रेजुवेसन फरायगासिनो थानाय नोंथांमोना 2000 फैसा मोनगोन 10 मासनि थाखाय नोंथांमोना मोनगोन बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना मोना दा बिनिफ्राय फैदो नैबे जीवन अनुप्रेरणा होननाय मोनसे जोंहा स्किम दङमोन दा बेनि फैसाखौबो फेब्रुवारिनि 11 थारिखआव सोना हरगोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन दा बे नैबे जीवन अनुप्रेरणा स्किमनि फैसाखौबो सोना हरासै मैया दा बेनिखायनो बिथांमोना जेरैबायदि खोथा बुंदोंमोन गावनो चिफ मिनिस्टार बिथाङानो फेसबुकआव लाइभ फैनानै बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन अब्लाबो बिथांमोना गावसिनि बुंनाय बाथ्रायावनो बिथांमोना माने गसंथानो हायासै माखासे जाहोनफोर जानो हागौ माखासे टेकनिकेल प्रब्लेमफोर जानो हागौ दा बेखौथ' बुंनो थांला डिबिटिनि जे एसे फैसाखौबो सोहरो नालाय दा बेनिखायनो फैसाखौ सोना हरोबाथ' लोगो लोगो हाबफैखायो डिबिटिआलाय आरो जेबो एसेबां गोबाव सम लाखानोसै आदारा बेंक एकाउन्टजों लिंक थायोबाथ' जोबोद मोजांखा फैसाया दसेनो माने स्पिडै हाबफैखायो आरो दा नोंथांमोननिसिम आं बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंगासिनो दङमोन गोबांनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदों जे निजुत बाबु आसनि स्किम बिनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसा सोनायनि बाथ्राया बोरै जागोन होनना नोंथांमोना गोबाङानो सोंहरनायखाय आं नोंथांमोननिसिम आरोबाव नैबे भिडिअखौ जाहाथे माने गासिबो मानसिफ्रा मिथिनो हायो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबावनाय जाबाय नोंथांमोना गोबांनो नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव आं होनाय भिडिअखौ नोंथांमोना नुवाखै जानो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम नैबे चेनेलाव जाहाथे नोंथांमोना गासिबो मिथिनो हायो बिनि थाखायनो आं बे चेनेलाव माने भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो जुदि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोरनावबा हाबफैमारदोंबा जेनेबा हाबफैथारमारबायबा नैबे 2500 फैसाया जीवन प्रेरणा स्किमनिया नोंथांमोना बेखौ भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना हाबाखैबा हाबाखै होनना नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो स्टेटासखौ नोंथांमोना चेक खालामनाय नोंनिया कमप्लिटेड देखायखो ना एप्लिकेसन इन डिसबार्समेन्टसिमावनो दङ बेखौ नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानैबो बयबो खोन्थाहरलायबानो जाबाय जाहाथे गासिबो नायगिरि नोंथांमोनाबो मिथिलायो नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै माने जायफोर नायगिरि मोननांगौ बिथांमोना जाहाथे मिथिना मोननो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों